जानोसै साहाजों लाइटखौनो स्रां स्रांखौनो होआखै आं सबाय सङाखै मोनलाबायबायहाय आंना ओंख्रिया लोगोफोर आं हाल्लासो गेन्द्राया मैया लाब मैगं गायबाय आरोना बेवहाय ओमफ्राय ओइथिं अलकपि गायदों ओमफ्राय जागोन ना जायाथाय नायसै जागोन ना जाया जि सुदोंमोन आङो अखासो हाबाय नै जिखौनो ओमफ्राय बावनो लामजोबनांबाय नै लिरिं लारांनो अखासो हाना होबाय जि सुनायानो आं दायो दुगैखांबाय लोगोफोर ओमफ्राय ओंखामबो जाखांबाय आरोना आं डाइरेक्ट सानसुनि संनाय भिडिअ लाखासिगोन आरोना जोंहा सानसुनि ओंख्रि जानोसैलाय लोगोफोर पटलखौनो भाजा एवनानै जानोसै मिरामिसखासो जेबो गैया ओमफ्राय ओंख्रिफ्रा दङ ओमफ्राय दा रावबो ओंखाम जालाना ओमफ्राय बेखायनो पटलखौनो भाजा एवनानै जानोसै आरोना बाबायाबो फुङाव जाबाय थायो सानसुआव जाया आइयाबो गामियाव थांदों ओमफ्राय जों दा माबा गेन्द्रा आं मामि गिदिर नैबे सासे ओमफ्राय आंल' आरोना बेखायनो भाजाल' एवनानै जानोसै मा फैनाय नोंनि थाखाय आलु दरनै लानानै फै आलु लाबो नों आलु भाजा जायोना बेखौ नङा सामब्रामखौ नङा आलु लाबो नाय मानो आलु लाबो नों मा जागोन होनबा दा होमबा आलुआलाय थां आलु नेम नेम होननांगौ ना भाजा जानो आलु जागोनलायनो लाबो आलुआ दरनै लाबो खामानि मावनो रोंनांगौ आलुआ लाबो लाबो 1 2 येस जाबायना जाबाय लायनां लामा जिरायदो दे जिराय मैगं हानोसै जोंहा सानैजों मैगं लेबगोन दै दे नों लेबनो रोंगोन ना रोङा दे देनां रोंगोन दे आं लेबनानै लाग्रोनोसै नै दै जाया रायलायथारो नै ओमफ्राय नैबे फान्थावा दहाय आइ हाग्रा सननायाव खानायमोन खोमा रागुजोब्बाय नै अबे फान्थावालाय बे फान्थाव नङा नों हानो रोङालै मा नों हानो रोङा मा पटल एसे आलु एसे आलुआ जाहैबाय नैबेनि सेन्देल गानलायनाय ओंखाम ओंख्रि संनाय सिबिलाय ओंखाम ओंख्रि संबा सेन्देल गाननो हामा मिथिबाय गोसोआव ला नै आंहा पटल भाजा दहाय फुङाव मुलाजों आलुजों एवनानै जादों आरोना ओमफ्राय बेबो एसे दंखायो नालाय ओंख्रिया बेखायनो भाजाल' एवनानै जानोसै आरोना ओमफ्राय गेन्द्रानो ओंख्रि रुनांगोनसो खोमा दा नायनोसै र' बेखौ एवनानै हानो हागोन ना हाया हानो हाबा रुनानै दोनसै गेन्द्राया दा थावनि जायाखै नालाय रुनायसो जाबाय थादों नालाय रुनांबो हागौ बे खिन्थु दा गाबबा हानो हागोन ना हाया मिथिला आरोना पटलाबो मा मार' ओमफ्राय नै गेन्द्रानि थाखाय रुनाया मुलाजों आलुजोंल' हाबाय आरोना आङो ओमफ्राय सारायाव संस्लाबनो हानाय नंला बेखायनो कुकारावनो रुनोसै आरोना आङो खुगासो जायगासिनो र' मोनाखै नै बे बुटखौबो होगोन ओमफ्राय एसे मोनाखै जां बे बुटआ र' फाजायाबो जाबाय आंना ओंखाम माबायाबो गिनाङालै मा गिनाङा दे ओंखामा जादो आं सबाय सङाखै दिनै मा ओंख्रि जाखो हा दे जादो दे जोंना आबैया बहा थांदों अबाव बबे बैयाव सोरनाव थांदों आबैया मामिनो ओंखाम होखांबाय मैयाना ओमफ्राय ओंख्रिया रुनाया दैया एसे बारा जादों ओमफ्राय जबहोगासिनो दङ आङो दायो दुन्दियाबो लाखाबाय मोनबाथाय दुन्दिया होनोसै जाबायबो ओंखामाबो मोनबाय गोदौगासिनो उन्दुनो लेंगासिनो फिसाजोआ उन्दुवाखै आंना मा उन्दुनो ओंख्रि मोनाबा उन्दुयो नामा ओंख्रि मोनाखैना ओंख्रि संनाया मालाय दुगैयो नामा जाम्बि ओंख्रि मोनग्रोनांगौ दे नों दसे थाथ' गारहै दे दसेल' मा मोखाङा मा जादों नायनो नोंनिखौ मोखांखौ होनानै दोनबाय आंना One, 2, 3, 4, 5 नो 7 जाहैदों 5निफ्राय 7 मोनबावबाय जाहैदों मोनलाबायबायहाय आंना ओंख्रिया लोगोफोर आं हाल्लासो जालाबायबाय गैला खुरैयानो गारस्रावजोब्बाय हनै लेथेर गैलाहाय संसारानो आं हाल्लासो गथ'जों हानगोन नोङो ओमफ्राय जेनेबा दे मारै हानगोन बेयाव सोबाय ओमफ्राय खेमसिजों जाथ्राहाय बियो ओमफ्राय दिरुंखौ बोना होनोसै आरो नामा हो
गैयाहाय नोंनि बुद्धिया सान्दों जोंहा नै बहल न'निनो बैग्रि फिथाइयाव दङ बहला नायसननो ग्राबलायबाय बेजे ओंखारजोब्बाय माथो बेजे ओंखारजोबलायबाय नै हाननाया दाखार जाजोब्बाय नै बेयावनोमोन जा थायबावगोनसो दाबो दासो थायहांदोंना एबारना जोलैया थुफ्रा थुफ्रासोलै ना बुद रुदोंमोन आं बुद साहाजों बुद रुनायजों लोगोफोर बेलासियाव लोंनोसै आरोना स्रायनो हायासै नामा हाननोनो फिथाइखौ नुवासै थाइनैल'मोन दा अहा मोनाबायरा दा मेगना सोलाय जानोसै साहाजों साहायाबो नै जाबाय गेन्द्राना माबाव दालि बान्दा कबि थाइबें ओमफ्रायो टमेट' होनाय रुनाय जालायबाय ओमफ्राय नैबाव जाहैबाय खेवालि बिबारजों नाजों आइमोना खेवालि होनो ओमफ्राय आङो सेफालि बिबार होनो आरो सेफालि बिबारजों दाख्लैनि नाखौ आं एसे दोनबावदोंमोन ना मोनायाव एवनाय नाखौ ओमफ्राय बेखौनो दा सेफालि बिबारजों बिदै जादों आरो नैबाव जाहैबाय नैबेबो गाव गोजा एवनाय सेफालि बिबार भाजा खेवालि बिबार भाजा आंहा सेफालिसो ओमफ्राय नैबे ना फ्राय ओमफ्राय मा एवदों मैथा मैथासो मोनामबाय थादों माथो ना गोरानखौ एवदों आं एलाय माथो ससदो माबादो अमाजों माथो ओइ हरा हनै गोदौफावबाय मा न'खौ खोमसि खोमसि मोनदो लाइटखौनो स्रां स्रांखौनो होआखै फैबाय थादों आङो दहाय ना गोराना मोनामदों स्कसजों अमा बेदरजों दहाय साननियाव ना गोरानजों सबाय दालि आं माब्ला मैथा खाया मैथा मोदोमबाय थादों दै होबाय रानखांना मोनबायानो आंना गैला ए सबाया दैखौ बुरजा होना लालायबाय आं बे ना गोरानखौ नै ओमफ्राय मोनानि थाखाय गेन्द्रानो आङो रुटि नाबाय ओमफ्राय आइया संगासिनो आरोना ओंख्रिखौ दा मोनखांजोबबाबो आइया मोननो थाखाय संबाय ओमफ्राय नै आइया गाबोन गुवाहाटियाव थांगोन नालाय बेखायनो नानिनो लांनो फिथा उन्दों आरोना स' दिनैनि भिडिअखौबो बेखिनियाव दोनथ'नोसै बाय बाय गुड नाइट